हेलौ रायजोफोर नै दिनै नोंथांमोननि थाखाय भिडिअ लानानै फैलायबाय ससेनो नोंथांमोना डिमान्ड खालामबाय थायोना बड'लेण्ड टाइगारनि सायाव भिडिअ लाबोबावदो बड'लेण्ड टाइगारनि सायाव भिडिअ लाबोबावदो बिथाङा महाय गोमानानै थाहैखो नैफोरबायदि नोंथांमोना सोंथि खालामबाय थायो नालाय बिनिखायनो दिनैहाय आंबो नैबे खामफ्रामलायनाय एम्बुस्ट्र मोखांखौ लानानैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फैलायबाय आरो नाथाय भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो नोंथांमोननिसिम निमाहा बियो आं दसे सम लाग्रोनि इन्डियानि मानिजाथाव फोथायजाथाव बिराद गिदिर प्लेटफर्म लानानै फैदों बेंगलिनि मुंदांखा माधुमिता एक्ट्रिसआ IPL जिल्ली गेम स्पिन खालामनानै नोंथांमोना देरहानो हागोन आइफन आइपेड आरो गोबां बुस्थुफोरखौ देरहानायनि चान्स दंबावो आरो नोंथांमोना बेजों लोगोसे देरहानो हाबावगोन यामाहा बाइक रियेलमि मबाइल फन आपेल गोहृ टिभि बेफोरखौ नोंथांमोना देरहानो हागोन आरो नोंथांमोना बे गेमावहाय गोरलैयैनो रिचार्ज खालामनो हागोन फनपे गुगोल पे बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों नोंथांमोना बे मस्ट प्ले गेमावहाय प्रम' क'डनि मददजों गोबां वेलकाम ब'नास नोंथांमोना मोननो हागोन आरो फेसबुकआव रिभिउ खालामनायनि थाखाय 200 रां नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथाङा नोंथांनि लोगोफोरखौ सोयोब्ला बेवहाय 1200 थाखा वेलकाम ब'नासखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबावखो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांदो आरो कमेन्ट बक्सआव थांदो बेयावहाय नोंथांमोना लिंकखौ मोननो हागोन नोंथांमोना गोख्रैनो लिंकआव थांनानै डाउनलड खालामदो आरो नोंथांमोना रेजिस्टार खालामना लादो गोसो बायदि गेलेदो नैबे खामफ्रामलायनाय मोखांखौ लानानै दिनैहाय आमायसो बड'लेण्ड टाइगारखौ इउटुबाव नागिरनो फैदों आं मै थांखोथाय बिथाङा मालाबा समनि गेजेराव बै आमायसो होनहरलाबायो आंखौ कमेन्टफ्रावहाय ओमफ्राय एबारफ्रा गोबावथारसै बिथांखौ नुयैया ओमफ्राय नोंथांमोना बड'लेण्ड टाइगारनि भिडिअ लाबोबाय ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनो जाहैदों र' दिनैहाय आं बारा गोलाव लाबोआ ससेल' लाबोगोन नाथाय मालाबानि समाव लाबोगोन नायगोन दा नायगोन आमायसो आइब्र' महायबा गोबाना दं गोबावथारसै नुवाखसै मै थांखोथाय ना माबाफोरसो बानलु बिफांफोरसो गायदों नामा खुसेर बिफांफोरसो थुलमुरुस फिथाइफोरसो गायदों खोमा बेनिखायनो बिथाङा फैथाराखै ब्रौ र' बेखौथ' दोनथ'दो आरो नोंथांमोनहाय आङो बेजों लोगोसे खोन्थालांबावगोन दाख्लैदि आङो नोंथांमोननो बुंदोंमोन मोनथामफोरनि मोनसे काहिनि दं बेयावहाय होननानै नाथाय आं दिनैहाय मोनसे लकेसनावल' दंफैयो दे बे लकेसनखौ आङो नोंथांमोननो बिजिरनानै खोन्थानि बे लकेसनावनो आङो थाबायगासिनो दङ नै बै समनि बाथ्रा दै मोनथामफोरजों आइलेण्ड ओनसोलाव गावलायनाय जादोंमोन बे समावहाय नैबे ओरैबायदि हाग्रा गोजामोन बेफोरबायदि लांदां नङामोन बे खासिबारि ग्रौ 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 हाब्रांमोन बैबो ओमफ्राय नै बियो दै लामामोन नैबे दै लामामोन बेजों दै दङमोन दैमामोन बियो बे काहिनिया बाव गावलायनायनि सप्तासेनि उनाव जादों दै ओमफ्राय ओरै थाङोमोन खंसे दैया ओमफ्राय बाव स्राय अन्थाइ स्रावमोन इयावहाय ओमफ्राय जों बेयाव नाबो सानानै जायोमोन जेब्लानाखि गावलायनायनि सप्तासेनि उनावहाय जेरैथिंबो ओरैथिंबो गासैबो कमप्लिट आर्मि पुलिस BSF CRP कमप्लिट हरैहायबो बैजों पार्बतीपुर बेजोंबो होमब्ला बे मैखोम हाग्रा अल अपारेशन जानाय समावहाय माने एक्सन ग्रुपआ नै बेजों खारबोदों ओरैहाय दावखोबोदों ओमफ्राय नैबे दैयावहाय सासे आइजोआ जि सुबाय दङमोन बे आइजोआ जि सुबाय थानाया बे एक्सन ग्रुपनो खोन्थायाबानो बे बैग्रि बिफां नुहुरदों सुम्लि गोजौनो बिनि हरैजोंनो बेयावनो आरोबाव गावलायबावनाय जानायसोमोन माने नैबे जि सुबाय थानाय आइजोआसो बिसोरखौ बेयाव बासायदों आरो बेयाव गागदाव ओइ बाबुफोर ओरैहाय पुलिसफोर आर्मिफोर दं दाथां नङाबाबो सासे आइजोआ ओमफ्राय बिसोरो बेखौ खोनानानै ओरै थांफिननानैहाय बैयावहाय आरो एम्बस जाहैबावबाय गावलायनो बैयाव हाब्रां दंमोन आं खाथियाव थाङाखिसै बिराद गोजौ हाब्रांमोन बियो गोदो जों उन्दैयावहाय ओमफ्राय बे नांगोल दैंग्रायाथ' बेजोंखामोन दैया बेजोंसोखामोन ओरै मोनसे थाङोमोन बैयावहाय माबा बेग गारखोमानानै गालांबाय बिसोरो ग्रेनेड बायदि दङमोन आरो लंपेन्ट मोजां बेबायदि दंमोन आरो सप्तासेनि उनावहाय पाब्लिकफ्रा नागिरहैबाय दा गोमादों होननायखाय नागिरहैनानैहाय मोनबोनानैहाय बिथांमोना लानानै थांफिनदों आरो बै हाग्रायावनोमोन बिसोरो एम थाहैनाया ओमफ्राय बिनिफ्राय बिसोरो ओरैहाय बोरैबा साइड ओंखारलांबाय ओमफ्राय बिथांमोनाबो अस्त्र लानाय गोजा नालाय हरैहाय थानाय माखासेफ्रा बिसोरनो साइड हगारना होनांबाय आरो नङाब्ला दावरावआ बेयावनो जाबावसै ओरैबायदि जादों गोगोम दङमोन बिसोरबो नाथाय आं मुंफोरखौ लाया गोगोम दंखायोमोन बे दानि बाथ्रा नङा दै बे 2002 बा 3थ' जानाय नङामोन 2002 बा 2001 नैफोरबायदि जागौमोन आरो
आं बारा गोसोआव गैला सनफोरखौहाय दिनफोरखौबो गोसोआव गैला बे समाव जोङो उन्दै उन्दै बारा गिदिर नङा जोंबो ओरैसो खारनानै थायोमोन ओरैहाय बागानसालिजों थानो हायामोन दा बेनो आरो रायजोफोर दा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय नेक्स्ट काहिनि नोंथांमोननो खोन्थाबावनो नोंथांमोना मिथिबावनो लुबैयोब्ला कमेन्ट खालामदो।